हेल' खोरोम मा खबर? मा खबर? ओंखाम जाबायना जायाखै? रिंखांख्रिक्सन आं टाइम गैयालै फ्रेन्ड है मा टाइम गैयालाय दसे थाथ'ब्रा। हेल' लाइमोन मा खबर? ओइद नोंखौ कल खालामनो बावलांबाय थायोलै आङो। मा होनो नोंखौ कल खालामनो बावफ्लांबाय थायो आङो। मा मेसेज डिलिट जालांखोलै? कलेजाव दं औ नों कलेजाव दं नामा? रिंखांक्रिसन आं थाथ'ला लाइक होना थांनोसै दे जेबो नङा थेंकिउ। थेंकिउ येस मानोसि मा खालामदो कलेजाव मा खालामदो? मानो? खोरोमआ थांबाय नामा? खोरोम थांबाय नामा खोरोम? नोंनि मेसेजखौनो डिलिट खालामफ्लांदों आं। दंलै अ मा खालामना दं खोरोम? सोर सोर दोङो मेसेज खालाम। हेलौ नो ओइनै दिपालि फैदों जोंना मा खबर? नोंस्रा दिनै लाइभ होगोन होनाखैमोन? गुड मर्निं आरबि आदा नोंदो लाइभ होगोन होनाखैमोन? थेंकिउ। आरबि आदाखौ लिंहरदो दिपालि। मा खालामदो इयो? खबरखो आरो मा बुंनो गेजेरावनो दं। मा ओंख्रि जाखो? ओंखामा बावबायलै आङो मा ओंख्रि जाखोमोनबा? नोङो मा ओंख्रि जाखो? आंनि आवाजालाय फैदोंना फैयाखैब्रा? औ नंगौ नामा? ओमफ्राय
ए बा दानिया बिराद खबर लाग्रा जाबाय नामालै आरो बेन्थारानिखौलाय दिपालिया हो दिपालि औ टुवेल्भनिफ्राय सिक्ससिम नोंलाय लाइभ फैगोन ना फैया दिनैलाय जानला मोनला फैदोंमोन आङो सोर सोरबा दोङो माखौबा मिनिखो है मानसिफोरानो फैया माथो बायोलै ओरैबा न' थांनोसैलां भिडिअफोरखौनो नायहैलाबायनोसै औ औ नंगौथ' आरो खबर लायाबालाय दे दे मोजां नोंसोरनियानो सोर सोरबा नायखोमाबाय दोङो आंलाय फैथ'ला दां दिनै है दा फैब्रा दसे थानानै फैयालै दाना मानो हाबबा जाबाय सोर सोरबा दोङो जों आरो मानसिफोरानो दाखुरा राननायखायनो जोंनाव मानसि फैयालै लाइभआव नायनो बाखायो डाइरेक्ट गोजाननिफ्रायनो चि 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 होनना फैयो समायगोना समाया आंजों एकदमबारे नोंखौ मैयानो बुंखादोंमोन आं बाजै लिंखानोसै होननानै बाजैसो जाखासिगोन आं नोंखौ माने मोजां दे समायगोन मानसिफोरा जयेन जानो नागिरलालै नोंसिनियाव हाजिरासो थांनांगोन र' कमेन्ट फरायनो दे सोर सोर दं कमेन्ट हरलायगासिनो नंगौना नङा जाखो नंगौब्रा नंगौ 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 एकदम कारेक्टखा मैयानो बुंखादोंमोन आं बाजै लिंनोसै नोंखौ होननानै मायबा नांगौ नोंना हा ओहो नै खोरोम रामसियारि फैफिनबाय जोंना हाय हेल' हेल' फ्रि दं कमेन्ट हरदो दे कमेन्ट हरनांगौलै कमेन्टस हरनांगौ खोरोमा मा जानाय आं खोरोमनि माबाखौनो डिलिट खालामफ्लांदोलै एस एम एसखौ गावजों गाव सापर्ट होलायाबालाय मारै जानोलै बाग्रा जाबायदां मानसिफोरा दाना आंखौ नायनो बाग्रा जाबाय जां मानो लाजिखो मानो लाजिनांगौ थोद थांनोसै खोनालै ना लाजिबायलां नायनो बायोलै
आंखौ दाना नायनो बायो मानसिफोरा ओंखायनो आंनि लाइफआव फैला नुवाखै नलिबा फैयोमोन गोदोहाय आं आरो आंना एगजाम जाबायना गेजेराव स्टप जाबाय गेजेराव स्टप जानानै आं दासो साननै सानथामसोल'सो जाबाय फ्रि जानाया मानसिफोरा भिडिअ नायाखै साननानै माने माबायो आं आरो बेस्थ' इथिं मा खालामनो उफाय गैया खोरोम क्रेजिया माबा माबि बुंबाय दं दा फैगोन दै दा फैगोन माने फैलालै बाबाय मानसिफोरा आं आरो मोखांबो देखायाना मोखां दाखुरा दादुरा मोखांखौ मा नायनो आंनावबो फैया दा आंनि लाइफआव नोंसोरनाव फैयो दे सिन्था गैया हाजिरा लानो गोनां जालायसिगोन नोङो साननैसो बावबा दाना बिदिनोलै मा बुंनो आरो मा बुंनो आरो थांनोसैलै ना थांनोसै मानसिफोरा लाइभ होसोदोंना मानसिफोरा लाइभ होआखै दसं आंनियाव रावबो गैया ओइबो फैदो नामा माथो गैयामोनलाय दानि आं चेक खालामदोंमोनथ' अ टुलुमनि लाइभ होदो सुसमिता हेलौ आब' मा खबर लै बिदिनो सोर सोरनि लाइफआव जयेन जानो बिसोर फैदो आं नायख'नासै दिनै माथो नटिफिकेसनबो फैयाखैलै आंनाव नायफै कमेन्ट फरायनो निउ फ्रेन्ड गैया नामा अनदोलै क्रेजि आंखौ दे नोंखौ दायो आं माबा होगोन मा होनो सापर्ट दंना गैयाब्रा आं दङ दे नोंखौ दा कमिउनिटि होगोन दे आं कमिउनिटि होनो हागोन दे खोरोम लिंक खालामना लानो कपि खालामना लाबाय दे सुसमिता आब' मा खबर मा खबर सुसमिता आब' थांलायबाय नामा आंबो थांसैलै ना बे कमेन्टस हरना होनोथ' जों टुलुमनिनि लाइफआवनो थौदो हाबहैदो आंबो हाबैनि दसे दा मोनायाव फैसिगोन दे लाइभ दे होगोन दे नोंखौबो होगोन नोंखौ गाबोन होगोन दे कमिउनिटि नोंखौ गाबोन होगोन दे
दे नोंखौ गाबोन होगोन थौ तुलुमिनिनि लाइभआवनो हाबहैदो थौ दिपालि गाज्रि मोनगोन नोंखौबो दे बाय दा मोनायाव जयेन जाबानो जाबाय माला फैलाय माने दाहाय फैगोन दे जायखिजाया 6ता 7तानि गेजेराव फैगोन आं लाइभ खालाम न इउटुबाव माइरं मोनजायालै आं मानोलै जेबो नङा बेफोर टाइम पासबाबो आंनि हिर'खौबो होदे जागोन दे नोंसोरहा हिर'खौबो होगोन दे आं सानैखौबो होगोन दे खनसेनो होगोन नोंसोर सानैखौ न दे होमबालाय बाय न लोगोफोर बाय ओमफ्राय अनु नार्जारियाबो लाइभ फैदों नै अनु नार्जारि उबुल आबौ बाय खोरोमराम सेरखौ सापर्ट खालामबायनो दे थेंकिउ सापर्ट खालामनाय